Mast malnyai foto खेबनि र' सिरि सिगांथिं जेरैबायदि समायना सुन्दरिखा महरा उनथिंबो बेबायदिनो समायनाखालै फिगाराबो खेचेक खेबखाबायलै 10 खानसो सिगांथिंबो खेबबाय उनथिंबो खेबबाय जेथिंबो खेबबाय दा नायबाय थाबानो जासिगौ र' फट'खौ सेन्ड खालायनो र' सोरनोबा सोंहरनि र' लेटेस्ट माल माबायदि नुदों होननानै साला जोंफोर गामियाव सासेबो बेबायदि लेटेस्ट समायना मडार्न बिउटिफुल सिख्ला सासेबो गैखाया दासो साला गामिखौ फिलाप जानाय बायदि मोनबाय बे समायना सिख्ला फैनायखाय बै साला रुपथि सनाथि बेफोर जेबो खामानि गैया अल्ड मडेल गोजा सनाथि मैनाथि बेफोरथ' खाथियावनो थांगौआ र' सेन्ड खालायनि हेलौ मा हाबिला दाबो सहैमाराखै नामा मा जेबो बुङा खोनायाखै नामा मा सोंदों सहैयाखै नामा दाबो गैया मानसिखौनो मोनाखै अबावबा थांदोंसो बायदि मोनदों नोंसिनि थाखायनो बेसे प्रब्लेम जाबाय मिथिबाय दा मा प्रब्लेम जालायखौ नोंहालाय मा प्रब्लेम खालायखौ प्रब्लेमानो प्रब्लेम मिथिबाय बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों नोंनिनो गोरोन्थि बेफोरो नोंनि थाखायनो जाजोबदों नोंनि थाखायनो मिथिबाय सासे मानसि नागिरनो हायाखै नोङो सिख्ला सासे मानसिखौ नागिरना दोननो हायाखै नों दासिमबो नाय रितु आंबो दुखु मोनदों आं आंनि दायित्व लांनानै मानसिखौ न'आव लाबोनो हायाखै बेसे टेनसनाव दङ आं बेयाव आंनिबोथ' गोरोन्थि गैयाना आं नोंनो दायित्व होदोंमोन बेखौ दोनबोनायनि सिगांनो नोंखौ बुंखादोंमोन आङो जेरैबायदि दोनबोदों आङो दोनलांनो नागिरदों ओरैबायदिनो न'सिम मोनहैहोनांगोन होननानै नाथाय नोंसो मा खालायखौ नोंसो मिथिगौ दा आंहाथ' बेयाव जेबो प्रब्लेम गैया नोंसो गुरुत्व होआसै बाथ्राफोरखौ नांगौ बायदि खालायासै सिख्लाखौ दोनफैदोंना दोनफैदि मा जाखौ आंखौ दायना गैया मिथिबाय आं नांगौ बायदि बिनो हरखादों फैसाबो 10,000 मानि हरदों मिथिबाय नोंनि बायदिब्लाथ' दायनिगिरिया आंनो दङ आंनोखा दायनिगिरिया नोंनिब्लाथ' मोजांबाबो गाज्रिबाबो आंनोखा गोरोन्थि मावख'ग्राया आंनो जाखायो जेब्लाबो आंनो दे आंनो आंनि थाखायनो जाजोबदों बेफोरो मिथिबाय आंनि थाखायनो जाजोबदों जानला मानला दा बुंसै जेब्लाबो गोरोन्थिखौ आंनि मेगन सिगाङावल' आंखौल' गोरोन्थि होननानै आसि थुथि आंखौल' दा देखायसै मिथिबाय बे सिख्लाया गोमानायाव न'आव थांनायाव आंहा जेबो गोरोन्थि गैया आरो आंनि ड्राइभारा जेबो गोरोन्थि गैया जोंहानि ड्राइभारखौ दोनैनो होदों बेयो दोनैखादों बिनि उनाव नोंसोरसो मिथिगौ नोंसिनि गामि नोंसिनि मानसि मा खालायदों मा मादों नोंसोरसो मिथिगौ जोंहाखौ जेबो दाय होनो नाजानाङा मिथिबाय मा मिथिगौरा सोर मा खालायदों नोंलाय माथो मिथिगौ बोसोरनिफ्राय नोंलाय जेबो मिथिखायाखै आगोलनिफ्राय नों जेबो मिथिखाया नों जेबो बाथ्राखौनो जेबो मिथिखाया गोरोन्थिया आंनिल' जाखायो नोंसिनि थाखायनो आंनि फिसाज्लायासो दा हाखराव गाब्रबसिगोन मिथिबाय आंनि फिसाज्लायासो प्रब्लेमाव गोलैदों दा नोंहालाय जोनोम होनानै गानना थांनाय बिफायालाय मा मिथिगौ बेफोरखौलाय जेब्लाबो प्रब्लेमखौ जोंसो क्रिएट खालायखायो आंनि फिसाला आं जोंफोरसो गाज्रिखा थोल'सो मोजांखा नोंसिनि थाखायनो बेबायदि जादों नोंसिनि मोजां रेसपन्स होयिनि थाखायनो बे सिख्लाया गैला आरो आंनि फिसालाया बेबायदि जाना थाबाय मा जाखौ मा बेबायदि जानाय नङामोन मा जादों रनिया मोजाङै दंना गैया माबा थैनि माबा प्रब्लेमफोर जालायबाय नामा रनिया मोजां दंना बियो नोंलाय मानो नांगौ नोंलाय मालायनिथ' खबर लाखिनाय आंनि गथ'आ थैयोसो थाङोसो प्रब्लेमाव गोलैयो मायावबा गोलैयो नोंहालाय मा अरजायो नोंहा मालाय निजिनि गथ'फोरखौसो सिनायो आंनिखौलाय अबावथो सिनायगोन मा जामारदों बुङा मानो मायबा जादों नामा मा जानो खर' गाज्रि जादों बेना खर' गाज्रि मा खर' गाज्रि मोजाङै बुङा मानो मा जादों बायदि खर' गाज्रि बिबो मिथिबाय जेसेबां आखल गाज्रि जोङो गासिखौबो नोंनिखौनो लाजोबदों बेखायनो बेबायदि खालायगासिनो बियो खर' गाज्रिखायनो बेबायदि खालायदों बियो लोंग्रा जाफिनबाय नामा लोंनाय जाफिनबाबोथ' आं एसेबां टेनसन लायामोन मिथिबाय खर' गाज्रि बिना लोंनायफोरनिफ्रायबो खर'आ गाज्रि जादों बेनिखायनो बेबायदि फिखारि बायदि जानो गैजा रोङि आनपार गोबार रुवाथि थाग्रा सिख्लाखौ गोसोथोननानै फाग्ला बायदि जादों मिथिबाय खर' गाज्रिखायनोथ' जादों बेबायदि मा रनिया हाबिलाखौ मोजां मोनो औ बेफोर गासैबो नोंनि थाखाय जाजोबदों मिथिबाय नोंनि थाखाय जाजोबदों दाना बे सिख्लाखौ जाम्बिखौ माब्बार नागिरनानै लाबोनानै दोनबाय आरो आंनो खबर हर लाबोबाय होननानै नङाब्ला नोंनि फिसाज्लाया फाग्ला बायदि जाजोब मिथिबाय फाग्ला बायदि जावलिया बायदि सिख्लाखौ नागिरनो थांनागिरदों बे हाबिला जाम्बिखौ नागिरनो थांनागिरदों नोंसिनि गामियाव मालै बेफोरलाय मा नंगौना नङा माथो ओरैनो सल' खनबाय थानाय बायदि मोनदों नामा आंखौ फाग्ला बायदिनो नोंसोर गामियाव हाबिलामोननि गामियाव बिखौ नागिरना थांनो नागिरदों मिथिबाय जेरैखि जाया मानो प्रब्लेमफोरा सल्भ खालामना दोन आंनि फिसालाखौ खिन्थु आं थांनो होखाया मिथिखा आरो जुदि गोरोन्थियावनो थाङो नोंसो जागोन दायनिगिरिया मिथिबाय नागिर माबोरै साला
गासिबो सासे सासे नमुना आरो खर' जाग्रा। मा बुंहरखौलै रितुआ नंगौखौसो बुंखो ना नङिखौसो बुंखो बियो हमनोनो हायासै आं मा रुनिया हाबिलानि थाखाय फाग्ला नागिरगासिनो मा बुंखो बियो मा बे खोथाया नंमारगौ नामा जुदि नंमारगौ जुदि रुनियाबो हाबिलाखौ फाग्ला बायदि मोजां मोनो खोथाया गाज्रि जागोन माथो ओजों फिसाज्ला गिदिर गुथालाबो बेबायदिनो जानानै दङ फिन आरो रुनियाबो मा जाखो भगबान बेफोरो मा खालामनो नागिरदों नोङो बेबायदि साननाङा दोननाय नाथाय जुदि नंमारगौ हाबिलाखौ सानैबो जुदि मोजां मोनो मा जागोन इयुनाव आरो मोजां मोनमारोखायसो बियो एसेबां गामिसिम नागिरना फैनो नागिरदों नङाबा बियो दिनैसो बिफाखौनो बिबैखौनो बिफानि न'खौनो नागिरना फैयाखै गामिसिम बे सिख्लानि थाखाय नागिरना फैनो नागिरदों होमब्ला बियो बेसेबां मोजां मोननांगोन ओजों आरो गुथाला फट' लानानै नागिरगासिनो हाबिलानि मायबा बाथ्राफोर मिन्थिगोन नामा खौरांफोर मोनगोन नामा होननानै खोथाया माबोरैबा जाबाय माथो थाङै थाङै बेबायदिसो जाबायना मायबा खालायनो लांबाय मायबासो जानानै फैबाय दा मा खालायगोन आं आंनि फिसाज्ला सानैनि उननि मोजांखौ नायब्ला होनबा बे सिख्लाखौ मोननायानो मोजां हाबिलाखौ मोननायानो मोजां जागोन जुदि बिखौ मोनो बिसोर सानैनि गेजेराव सेलायलायनायसो जागोन नामा बिदा फंबाय ओरैनो जोंनि पास्ट लाइफआ थांनाय लाइफआ मोजां जाखायाखै बिदा सानैबो मोजां मोनलायखाया अनलायनाय गैया नायलायनाय गैया सिनायलायनाय गैया दा आरो बे सिख्ला सासेनि थाखाय इयुनाव मायबा नांज्लाय खमलाय जाहैयाथ' जि जायाथाय जाया हाबिला जुदि अबावबा थांदोंआनो बिमानि लोंनायनिफ्राय रागा जोंनानै ओंखारलांदोंआनो फैयाबाबो जासिगौ बियो बुंनो हामा देनाय बेबायदि बेफोर गासिबो जोंनि थाखायनो जादों हाबिलाया दिनै बेबायदि सम सफैदों जोंफोरनि थाखायल' जादों रनिखौ बासायनायनि थाखाय जादों नाथाय मा खालायनो बिसोर सानैनि गेजेराव बे सासे सिख्लाया मा खालायनो सानैबोथ' बेबायदिनो मोजां मोनमारो सानैबोथ' हाबाखौनो खालायगोन सानमारदों खोमा जि गैयाथाय गैया आंनि फिसाज्ला सानैनि जिउनिफ्राय गोजानाव थांबानो जासिगौ बियो रनिया मोनब्ला मानोना रनिया जुदि हाबिलाखौ मोनो गुथाला दुखु मोनगोन गुथाला जुदि मोनो रनिया दुखु मोनगोन हाबिलायानो फैयाबानो जासिगौ आरो जेराव थाङो मोजाङै मोजां थाबानो जाबाय गथ'फोरनि सिगाङाव एक्टिं खालायनांसिगोन गथ'फोरा जुदि सोङो मानो अफिसाव थाखै होननानै बुंब्ला आं बिसोरनि सिगाङाव नै दानो थांना बुंहैसैसो आंना खर' साबाय दङ लोमजानाय मोन्दों बेबायदि होननानै एक्टिं खालायनांसिगोन आं देहा गाज्रि होननानै गथ'फोरखौ एसे इमसनेल खालायनांगोन होमबासो गथ'फोरा आंनि फारसे ध्यान होगोन गोसो होगोन थांनि र' लोमजादों होननानै एक्टिं खालायफ्लानि आं थैलांनो हागौ थेवबो आं बिसोर गामियाव बिसोरनि बे रादैमोननि गामियाव आं बिखौ माब्लाबाबो थांनो होआ लागिबा बोसोरसे गाहाम बिसिनायाव गोग्लैनानै एक्टिं खालायनानै थाबाय थागोन आं लोमजादों साजादों माबादों होननानै थेवबो आंनि फिसाखौ थांनो होआ आं मा जाखौलै थाङा दिनै आं दाबसे जायगायाव ओंखारलांनो नागिरदों बे खामानिनि थाखाय मा आइया मा दिनै ओंखारलांला नामा बायजोआव मा न' सिङावनो हाबना थाबाय थादों इमारजेन्सि थांनो नागिरदों आं नागिरनो आइया थाङाब्लालाय आं दा माबायदि थांनो हानो आइया थासान्दिथ' आं थांनो हाखाया आरो गारि साबियाथ' आइनियावसो दंखायो बिब्लाथ' आइया हरखानाय नङा थांला ना माया आइया दिनै डिउटियाव मा जाखो थै र' आइखौ खबर लायनि नायहैनि र' अफिसाव थांनो ओंखारदोंना ओंखाराखै आरो दिनै माथो ड्राइभाराबो फैयाखै पेबो दामाखै आइया थांलासिनो मायो अफिसाव दिनै मायबा केन्सेलसो खालामलायाखैथ' बियो मा जाखो मादै मानो लिंहरनाय पद्मा नै आं बिराद लोमजादों खर' सर' गुदुंथार मोन्दों खर' गिदिंनाय मोन्दों मेगनफोरखौ नङाबा नुवा मोनसिदों आं नै बिसिनायावसो गोग्लैबाय थांनाय दै माबा लाबोनाय थांनाय हिस्रि होनाय आंनि खर'आव बिराद खर' गुदुं जादों हाला आङो खर'खौनो गावगोन बायदि मोनबाय थांनाय लायनाय आयु लोमजाबायसो मादै र' आं होनबा हिस्रिखौ लाबोनि र' दै होनानै दै गुसु लागायनांगौ ना थां दै गुसु लाबो फ्रिजनिखौनो लाबो दे बिराद हाला आं खर'खौ गावगोन बायदि मोनजोब्बाय मानो बेबायदि जाखोथाय गरमावनो जादों खोमा मादै गरमा बांद्राय जादोंना र' आं लायनि मा जाखो गोजांहांदोंबो आङो गोजांहांनाय बायदिबो मोनदों मा लोमजाखो आयै हरखाबनो एक्टिंखौ बारा खालायना देखायनो मोनथिया हायाबा जानाय माने माबायानो र' नै दाखालि बायदि डक्टरनाव चेकआपआव खालामदोंमोन आङो प्रेसारखौ चेकआप नायनाया
एखे ल' प्रेसारथार जादोंनो बेनिखायनो लोमजानाय साजानाय बेफोर सानाय सुनाया बारा जादों होनदों डाक्टरा रेस्ट लानो होदों रेस्टबो लायाखैना आङो सान्दुं गोसायाव डिउटियावबो थांबाय थादों नै बिराद लोमजानाय मोन्दों आं खर' सर' गिदिंजोबदों नुयै बायदि मोनलायदों गासिखौबो मैलेसो नुजोबदों आं अ मुलि जायाखै नामा नोङो डाक्टरनो थांनो मुलि हराखैमोन मा होननो आबा रनि नै खामानिनि बिजियावनो आङो मुलि सुलि जानो बावगारजोबदोंमोन बावगारनाय माने लाबोनोनो बावगारदों आं हाखा दावरायावनो मा बुंनो बिजियावनो आं एसेबां बिजि रेस्टबो लाया बेनिखायनो बांद्राय जाबाय बायदि मोनदों आं नोंनो बांद्राय खामानि खालायबाय थायो आयै नोंखौलाय माथो रेस्ट लानो होखायो नोंसो थांबाय थायो मा खालायबावनो आबा मालिकआनो कम्पानियाव नुजाहैयाबालाय कम्पानिया माबायदि सोलिगोन दा मुलिखौ लायना होनांगौ नामा आं लायनो थांनांगौ नामा र' जागोन र' नै दसे नै माबाया फटमाया खर'आव दै होथो एसे मोजां मोनो खोमा जागोन र' आं लायनो हरगोन ड्राइभारखौ फन खालायनानै दालाय आंलाय माबोरै थांनो हाबावनो आइयाबो लोमजाबायसो माथो आइनि बेबायदि समाव आरो अबाव थांनो होननानै बुंदों नोंनि मोजांनि थाखायसो बेफोरबायदि थं खालायबाय थादों आं फिसा दे बदमा दे लाबोदो खर'खौ गावनाय बायदि मोनजोब्बाय आङो दैया लाबो गुदुं मोनजोब्बाय आं ओइ पदमा दे माबोरै लाबो दैया मा जाखौ नों बायदि फिसाफोरखौ बेबायदि इमसनेलि हार्ट खालायाबा खामानि गैया बेनिखायनो एक्टिं खालायदों आं जाहाथे नों बे गावार हाबिला आरो नोंनि अन्थाइ बिखा बिफानि न'सिम जेब्लाबो थांनो हाया एक्टिंआनो जा आसोलानो जा जायखिजाया दा लोमजादों होनना मोनथिनायनि उनाव बियो थांनो ओंखारनाय नङाना आरो थांनो ओंखारब्लाबो आं थांनायावथ' बियो थांनो हाखाया स' नों बायदि फिसाफोरखौ सिदा खालायनो थाखाय बेफोर एक्टिंखौनो खालायनो गोनां जादों बिराजखौ लोगो मोनबाय हामबाय र' मालाय हाबिला बबेनिफ्राय एसेबां थास' बिबार लानानै फैखोब्रा बैयावनो दंग'फोराव गाहैदोंमोन आङो मार पार्टि जाखागोन ना माइलै अमाजों ना मा दोनै पार्टिया अमाजों थास' बिबार ना माइलै मार गोथार जाखागोन दे गैया अबाव अमा जानो फैसा मोननो एसे फैसा थानायखौबो राजायानो आंनो गस्ला दख'ना बेफोरखौ लाबोबायना फैसायानो गैला ए होमब्लालाय थास' बिबार गोजा जानोसै थास' बिबार गोजा माने दाउ मासे थैदोंमोन जोंहा बेजों जानोसै ए थैनाय दाउखौनो जानोसै बेमार आजार जासै दाउफोरा थैनायफोरखौ जानाङालै जानायाथ' जानाङा राजाया जानो लुबैसोदोंनो आं गारहरनो नागिरदोंमोन गारहरनो होआखै बियो बेदर मोनजाथाराखै होननानै थैनायखौनो जागोननो बियो गारहरनो होआखै जोंहानिफ्राय मासे लांबानो जायो उनाव फैसा होबानो जागोन खेबसे जाथारनोसै आरो थैनायबाबो जानोबो लुबैदोंनो राजाया बेखौनो संहैनोसै गोखै होनानै जेबो जानाय नङा खोमा जागोन खोमा दे माबा बिराज आं नोंखौ नागिरबायसो दंमोन माबा राजानि खामानिया माने राजानि खामानिखौ सोलायनानै बिनि जायगायाव आं थांनो हाया नामा उन्दै गथ'बो आरो बेसे बिनि सायाव जाबाय थानो आं इसिबां गिदिर मानसि थानायावनो गथ'आ फरायनायनि बैसो आंनो सिबनायल'सो नङा होमबा सिबनाय साफा खालायनाय आंनो हागोन नामा नों मावहैनो हागोन औ नों खेबसे रायज्लायनानै बिराज बिसिनि अफिसनि मानसिफोरजों सेंग्राफोरजों आंखौ खामानियाव लाखिगोन ना लाखिया राजानि बदलै दे आं रायज्लायगोन दे औ रायज्लायनाय जाबाथाय आंखौ थांगोन होननानै बुं दे जागोन दे होनब्ला थास' बिबारखौ जानो थांगासिनो आंबो दाउ थैनायजोंनो दरसे मोनजाबानो जागोन दे जागोन दे जानो हागोन दे दाहाय थांगोन दे आं औ दे